होबाय बायनायबा नुबाय बायदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सोर होनाय खामगोन दां वेलकाम बैक टू माय चैनल जों दिनैहाय मा बनायनो नामायदों थावनायलाव नुनानै मिथिखाबाय जानांगौ हर नायलांसै सानै एम्फौ मोनजागोन नङाबा बिथिं नागौमानि बिनि आलु खोदों सयाबिन खोदों सुना होफैनोसै मालाय हारसिं एवना जागोन ना नों हारसिं एवना जागोन ना आलुखौबो बा हटेलनि एन्सार खालामलायलायदों देलाय खालामबालाय मोजां मोनदों बरिया इन्टारेस्ट सहैग्रोनोसै आं मोनथाम जागोन ना जाया बियो मोनथाम जागोन ना जाया जागोनब्रा मानि जाया संफ्लेलायथारदों जे स्टेन्ड लायना संख्रि हालदै लगायना लानोसै सयाबिनाव गोमो जाबाय रिफाइनजों एवनायगा बारा कालार जायाखै होमबाबो गोमोसो नुदों अरे कहना क्या चाहते हो फुल जागोनलै नै जोंहा बे सासेया बिदि मानसै नै आलुआ जालायलायसिगोन मोनजोब्बायानो ओमफ्राय फानलुखौ दासो हरदों नै बावगारनानै माहा थायो खर'फोरा हा बावगारदो ओमफ्राय माखौ हराखै ना जाबाय थादों साला आं ना गोरान बायनो र' हा आंहा नै माबाखांलायलायबाय जोबखांलायबाय नै माबाल'सो गुरसे गुरनै गुरथाम गुरब्रै गुरबा गुरबालासो नोंहा आलु फ्राय जायोबा नै जाहार खोथागोन मा ना गोरान सर'नाय बे ना गोरानखौ न'निफ्राय लाबोना हा दाखालि आलासि जाहैनायाव लाबोना लाबजि हमनायनिया हा लाबजि हमनायनिया मोनिया हमनायनिया नङा बे गुरनायनि मोनदां मालानिबा ए लाबजि हमनायनियालाय लाबोनानै लोगो लोगोनो जाजोब्बायना सामब्राम होबाय देया इदि होनाय हा देया देया हनै आलु भाजाया खामसिगोन दां खामा फिसाखासो आटाया थांनाना होबाय दायो नोंसो माबानांगोन आं बनायनांगौ आया होमबालाय सोर बनायनो आं नों एवदो एसे टावा गोदानाव बनायदो माहा दोङो मिथिबावसो टावाखोनबा टावाखौ आं बर'ना फैगोन ब्रा इथिं बनायदो अर फिसादो आं इथिं बेखौ आंनि नाखौ बनायहनसै जागोन जाया आं खुनु गेरान्टि मोनालै न'खाय माबा बर'नाय लोगो लोगोनो नै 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 माबायसा नुदों नायलाय देन्जार रायख'खा असे जोंबो रायख' क्या बोला तूने बेसेरि साफा खालामनांबाय नै दुखु मोनसोदो नामा मोनाबा औवा थिखाङाखै हा औवा थिखाङाखै माबा खालायनोसै होनबालाय आङो टावार गोदानखौ आं बेखौ हांदोंसो हा टावार गोदानखौ लायनोसै लायदो आंनिया बेल' दसेनो जागोन बेखौ गुरदोंबालाय इखो आंनिया हरग्रोनोसै हा ना बे बाखोदों ना बाखोन नामायदों नामा हाबा सयाबिना सोबजोब्बाय हा हाबा सयाबिना सोबजोब्बाय ए सयाबिन दों आलु दों
ओमफ्राय बे जागोन ओमफ्राय याव आया गुदुंसोलै बुंनोबो दिगदार जाबाय दा नोंनियाबोसो बेयो आलुआ लोगो दालि बरिया गोथाव जानोसै नोंहा आलुआ जाबाय इयावलाय मा दोङो जोंनियाव सयाबिन ए फ्राय खालामदों बाबानि बियो ना जि मोजां नायलाय नावानो नाया जि मोजां जेमथार मावाना ना गावनो जानो रोङा ना मावाना आयै ना फिथिख्रि फिसाबो दोङो ओमफ्राय ना मावा ना फिथिख्रि फिसाल'सो फायदों ओमफ्राय एरै माबायाबो दोङो ना सिंग्रा ना मा होनो सिंग्रा माया होनो बेखौ ना थेंगोनासो होनो मा होनो सारलाय है सुगोनाङा मिथिया मा ना होनो आं मिथिया मोजां गोथाव नाफाम मोनामसिगोन इयो दसे एवनो मा मोनामगोन नाफाम दा दै हरना होनसै मोनामबाय मोनामखाबाय दै हरनो दै हरनानै संख्रि हरना होनसै दै माहाय हरना होनसै नाफाम बायदि गोथाव बांग्रि हायबाय केमेराया बेखौ हरखांनानै मोनसे बुस्थु आनबक्सिं खालामगोन आयौ मोनसे बुस्थु माने टावा गोदान आनबक्सिं खालामगोन आरो संख्रि हरना होनसै दोनथ'नोसै ओमफ्राय फोजोबनाङा हनै अब्ला दोङो गन्थङाव हाबबाय बेखौ ओरैनो हरनोसै जाबाय ओमफ्राय खोबना होनसै खोबथ'ला बिदिनो गुरुबाय थाथ'बाय बा मालाय टावा आनबक्सिं बा मालाय बिल्कुल चुप माहा मोननाय नि माहा मोननाय इथिं था सोरबाफोर जुदि बेखौ माबायावसो मोननाय बियाव मोननायमोन ना सोर होनाय सोरबाफोर होबाय बायनायबा नुबाय बायदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सोर होनाय बा मालाय बियाव मोननायमोन बियाव तावा गोदान बा मालाय रुटि एवसिगोन तावा गोदानाव मा रं थायो मा बैसा गोसोमानो रे रङा बेलेग थाया होमबा तावाया माला बेलेग कालार थानाय नोंनियालाय आया सिबाखैबो आरो बियो गोदान है खामगोनसो दां इयावबा खामखागोन इयो खामगोन दां सोरखो केमेरा आलु फ्राय मोनजागोन नोङो बिदि आखलबा नुलायलायदों आयना थांसुयै थाब बिदिसो नांगौ कालु गोनां बिदों नोंखो गोरान टावायाव हख्लायनाय नै जा सासेया दांबाय नाफाम मोनामदों नै आंनियासो नाफाम मोनामदों
जाहांदों गुस्रायाखै जाहांदों जाहांदोंसो जाहांदों गिनाय आरोना दायो माबा माबायसा होननायमोनलाय इयो गावगोन होननानै गिनाया हा गावहा गाव जानो गिनाया ख्रेम होननायमोन माने बेयो दावाया माबा स्रेम होननायमोन आरो दायो नाफाम बायसागो थाव मोनामबाय ना गोराना बनायबाय थानोसै नायलांबाय थादो बेलथाय जासिगोन आं ओइ बेलथाय जासिगोन दा बेलाय खामबाय माने मोनबाय बियो ना गिदिर जा गिदिर जा बु गिदिर जालायो सानसेनो जासिगोन जालायो बुगोन बुवाले बुखागोन मा इयाव उदैयाव माबाना होलाय ओइयाव उदैयाव बे उदैयाव ओरै खालामबालाय बे गैला एलाय माहाय जादों दा गैला बार थांबाय थिखांदो जाबाय नै आंनिया खामगोन थरला आंनि नाखौबो जात्रुआ मामालाय मोनदोंना मोनाखैब्रा हा मोननायसैलै ना गोथां जा हा गोथां मोजां खोनादों हरनो रोंथारदों माथो बेखौनो जा मोजां ट्रेनिं होना हरखादोंलै आंनो आं हारसिंसो रोंदों मामाया रोङा बेखौ रोङा मामाया नै बेखौसो रोङो बेखौसो फोरोंना हरदों नाफाम ना गोरान माबानायखौ जायाखै दाबो जाबाय गोरान खामबावगोन इलाय दै दंबावो ना थ'दो बिदिब्ला जोबनायाव देखायनोसै नै जाहाना पेया होबाय सावनाया गुरसे गुरनै गुरथाम गुरब्रै गुरबा हारसिं जाजोबगोन माथो थि खुनु गेरान्टि गैया र' नै गोदान लर हारसिंलाय लांबायलै गारबाया दावाया बेनिफ्राय इथिंजाय नै दै रस गोदौदो ओमफ्राय दे जोबनायनि खिथिना होदोब्रा मोजांहै बेनिफ्राय जोंनि ना मावा नाफाम मोनामलायदों ओमफ्राय आरो इथिं बाबानि जोब्बाय थेंक इउ जोबजासिम नायनायनि थाखाय जानोसै